फिसालायाथ' मुंख्लं जालांबाय बड'लेण्डआल' मोनथोंसै होनना दिनैसिमबो बिथांमोना साननाय दंमोन যে হাগ্রামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ দিনত এজন ভিচিডিসি চেয়াৰমেনৰ যিখিনি ক্ষমতা আছিলে বৰ্তমান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ দিনত এজন ইএমৰ সেইখিনি ক্ষমতা নাই। गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ लोगोसेनो मिजिंथियो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो लोगोसेनो मिजिंथिबावो जे नोंथांमोना चेनेलाव जुदि गोदानै नुजाथिफैदोंब्ला एबा चेनेलखौ अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन आरो खाथियाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै लागोन होननानै गोजोन गोरोबथा बिटिआर जानायनि सिगां हाग्रामा महिलारी सार आरो प्रमोद बर' बिथांमोन सानै दैदेनगिरिनि माखासे फारागथि जाय फारागथिफोरखौ लैहोर गयारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दा बिनिनो माखासे भिडिअ ओंखारदों दा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला बै समाव हाग्रामा महिलारी सारा जेब्ला बिटिसिखौ दैदेनदोंमोन अब्ला प्रमोद बर' बिथाङा माने आलादा रायजो बड'लेण्डनि मुं लानानै रायजो राजाफोरखौ बिसिबां माने खस्थ' होबोदों रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि रांखावरि खाङै बिथाङा माने बायदिसिना आन्दलन खालामबोदोंमोन नाथाय दिनै बेफोरो मानि थाखाय बिनिनो माखासे सोंलु सोंदों बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों दा बिनिनो माखासे भिडिअफोर दङ आरो बिथाङा गावनि बिबुंथिनि गेजेरजों गोबां खोथा फोरमायदों बिदिब्ला भिडिअखौ एसे नायग्रोदिनि बिटिआर एकर्ड जानायनि उनावहाय जेब्ला जोङो दफाफोरखौ फरायदों बे समाव नायदों आरो जों बुजिदों आरो जों मोजां मोनदोंमोन जे बिटिसि एकर्ड जानायनि उनावहाय जेसेबां डेभेलपमेन्ट जानांगौ जोंहा जाबाय लामानिफ्राय लानानै दालांसिम जोंनि इनस्टिट्यूशन सेक्टरावबो जोंना जानांगौ परिस्थितिया जोंना जाबाय बिटिसि एकर्डनि उनावहाय दिनैहाय बिटिआर एकर्ड जानायनि उनावहाय दे जुदि एक्स एनडिएफबि आदामोनहा जुदि जेलनिफ्राय गगोनबा जुदि एक्स एनडिएफबि आदामोननि थाखाय जुदि साख्रि मोनगोनबा बा जुदि एक्स रुंसारि जालांनाय जाय बिथां मुंख्लंमोन दङ जुदि बिथांमोननि न'खरा माबा मोनसे सेटलमेन्ट मोनोबा दे जोंनि बर' रायजो राजानि थाखाय बे बिटिआर सुक्तिया मोजां होनना जों सानबाय थादोंमोन आरो बिनि उनाव जेब्ला प्रमोद बर' सरकार फैबाय जों आरोबाव साबसिन मोनदोंमोन जे नंगौ जोंनि दिनैनि बिटिआर एकर्डखौ दैदेननाय प्रमोद बर' बिथाङानो जुदि दिनै गावनो बिटिसिनि चिफ जाबायब्ला रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावगोनखौ जों निश्चय नुदोंमोन आरो जों नेबाय थादोंमोन प्रमोद बर' सारा बै समावहाय इसेबां गिदिर बाथ्रा बुंबाय दिनै हाग्रामा सारा मोनसे खोथा बुङोमोन प्रमोद बर'आहाय बिटिसिनि चिफ जानो थाखायसो आन्दलन खालामदों बे समाव जों हाग्रामा सारखौ रागा जोङोमोन ओइ हाग्रामा सार नोंथाङा पलिटिक्सनि मानि पलिटिक्स खालामबाय था जोंनि आन्दलनकारि बिथांमोनखौ नोंथाङा जेबो दाबुं नोंथाङा पलिटिक्सनि मानसि जों आन्दलन खालामनांगौ जों आन्दलन खालामगोन बे समाव रोजा लाख जोंनि बर' रायजो राजायाहाय दिनै राजा लामा जथेहैदोंमोन रेल साइथिं जथेहैदोंमोन दिल्लीयाव थांनो थाखाय एसे एनै फैसा खांनानै हरदोंमोन हराखै होनबा दा हरदोंमोन दिनै दाव फाननानै दिनै एमाव देनानै दिनै आंना बुंनाया भुल जानाय नङा सोरबा जौ फाननानैबाबो दिनैहाय आन्दलनाव एसे कन्ट्रिबिउसन होबोदोंमोन जे बे परिबेसखौ नायनो थाखायसो जोङो आन्दलन खालामदोंमोन नामा दिनै जोंनि बर' बिमायाहाय गावनि जायगायावनो गावनि रायजोआवनो दिनै होखारजागासिनो दङ बेनो नामा प्रमोद बर' सार नोंथांनि आन्दलन खालामनानै दिनै बर' हारिखौ लानानै जे राजा लामा जथेनाय रेल साइडनि जथेनाय दिनै बेनि थाखायसो नामा बै बर' बिमानि न'खौ सिफायनो थाखायसो नोंथाङा आन्दलन खालामदोंमोन नामा बेफोरखौ नुनानै जों लाइमोना गिनाय फैयो नोंथाङानो बुङोमोन जे जोंनि बे ओनसोलावहाय 5 फुट 10 फुट 100 फुट जावबाबो दिनै गोदो गोदायनि आयं आबैमोननि हारा मोनगोन होननानै बुङो दा नोंथाङानो दिनै जोंनो फोरोंबोबाय नोंथाङानो खोन्थाबोबाय नाथाय नोंथाङानो मानो दिनै जोंनि बर' बिमानि न'खौ मानो सिफायखो दिनै नोंथाङा दिनै मानो एक्स एनडिएफबि आदामोननि दुखु खस्थ'खौ नोंथाङा मानो फंसेबो सावराया दिनै सोंहै बै बिमानावहाय बै बिफानावहाय जाय गावनि फिसालाखौ दिनै रुंसारि मार्टियार जालांनाय नुबाय मुंख्लं जालांनाय नुबाय बिथांमोननि गोसोआव मा हब दंमोन आंनि फिसालायाथ' मुंख्लं जालांबाय बड'लेण्डआल' मोनथोंसै होनना दिनैसिमबो बिथांमोना साननाय दंमोन जे समावहाय बर' हारिनि मेगना गेङाखैमोन जे समाव बर' हारिनि मेगना गेङाखैमोन जोंनि मानगोनां बड'फा उपेन्द्र नाथ फादार अफ ब्रह्म बर'आहाय बिथाङा जोंनि बर' हारिनि मेगनखौ खुलिनानै होदोंमोन दा बिथाङा मोनसे सिमां दंमोन आलादा रायजो सोमजिनाय बड'लेण्ड बे सिमांखौ सोर फेलें खालामखो रायजो राजायाथ' खालामाखै प्रमोद बर' सार बिथाङासो खालामदों दिनै नोंथाङा जुदि मेंबायमोनब्ला नोंथाङा रिजाइन होनना दिनै पलिटिक्सआव हाबैमोन नाथाय नोंथाङा मा खालामखो जे बर' रायजो राजायानो मेंथ'बाय होननानै दिनै मोनसे फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सुक्ति खालामना होबाय इन्डियान गभर्नमेन्टजोंहाय बै रायजो राजायाथ' मेङाखैमोन
जों मेङाखैमोन आदामोना मेङाखैमोन हा बै अनलाइन आन्दलनकारिफोरा मेङाखैमोन नोंथाङा मेंदोंबा नों थाथ'मोन नाथाय नोंथाङा जाय बर' हारिनि मेगनखौ खुलिनानै होदों फादार अफ बड'फानि जे सिमां आलादा रायजो सोरजिनायनि सिमांखौ नोंथाङा मानो सिफायखो दिनै रायजो राजाया बुङो जे बिथाङा गुबुन हारिजों फिदिंजाबाय होननानै बुङो नाथाय आं सानो बिथाङा फिदिंजायाखै बिथाङा गावनो बेक्तिगत हिसाबै बर' हारिनि थाखाय साननाय गैयाखौ दिनै आंल' नङा रायजो राजायानो बुंगासिनो दङ बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों माखासे खोथाखौ आङो ओरैबायदि अनुभब खालामदों नंगौ थारैनो बै समावनो हाग्रामा महिलारि सारा बुंखादोंमोन जे प्रमद बर' बिथाङा खालि बिटिसिनि गादिनि थाखायल' माने बड'लेण्डनि आन्दलन खालामदों होननानै बै समावनो बुंबाय थादोंमोन जाय बाथ्राखौ लानानै एबसुनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां माने बर'नि माखासे माहारियारि आफादफोरा हाग्रामा महिलारि सारनि जितु मुसुखा सावदों फुथुला खालामनानै सावदों बेफोरबायदि गोबां खामानि मावबोदों बै समाव नाथाय दा थारैनो हाग्रामा महिलारि सार बुंनाय खोथाया सैथो ना असैथो बेयो फोरमान जाबाय आरो नंगौ थारैनो प्रमद बर' बिथाङा गोसो जायोब्ला दाबो हारिनि थाखाय मावनो हायो नाथाय बिथाङा गावनो गोसो गैया आं बेखौ सिगाङाव बुंखादों गावनो गोसो गैया जायनि थाखाय बिथाङा दासिमबो बारग' एनडिबिफोरनि खामानि मावाखै आरो बड'लेण्डनि जाफुंसारनाय जिहेतु हाबाफारि बेखौ दासिमबो मावाखै एबा बिथाङा गोसो जायाखै दा बे जानानै थांबाय दा गुबुन मोनसे भिडिअ नायबावदिनि गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय माने इउपिपिएलनि जायफोर एमएलए माने बिधायकफोर बिथांमोना माने रोंगौथि गैया जायनि थाखाय बिथांमोना आसाम एसेम्ब्लियाव मन्त्रित्वखौ मोनाखै बेखौ सोर बुंदों कच राजबंशी सेलनि दैदेनगिरि दीपंकर राजबंशी बिथाङा फोरमायदों प्रमोद बर' डाঙৰীয়াৰ যিসকল ইউপিপিএল দলৰ এমএলএ আছে বিধায়ক তেওঁলোক কোৱালিফাইড নহয় সেইকাৰণে অসম চৰকাৰে হয়তো মন্ত্ৰিত্ব দিয়া নাই আৰু বিপিএফ চৰকাৰৰ দিনত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই 3জন মিনিষ্টাৰ আনিছিলে আমাৰ বিটিচিৰ উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত বিপিএফ দলৰ পৰা ৰিহন দৈমাৰী ডাঙৰীয়া আছিলে চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আছিলে প্ৰমীলা ৰাণী ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া আনি আছিলে প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া সেই মানে ধৰণৰ পৰিৱৰ্তন কৰিছে যি পৰিৱৰ্তনত বিটিচিৰ মানে ধ্বংস বিটিচিৰ ক্ষতি সাধন কৰিছে এনেকুৱা পৰিৱৰ্তন আৰু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া বিটিচি বাহিৰ উন্নতি নিবিচাৰে তেখেতে অকল বিচাৰে তেখেতৰ গাদীটো বিটিআৰৰ গাদীটো চিপৰ গাদীটোহে বিচাৰে তেখেতৰ বেলেগ কোনো যোগ্যতা নাই বিটিচিৰ নিচিনা কাউন্সিল এটা চলোৱা যোগ্যতা প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নাই আৰু আমি ইতিমধ্যে গম পাইছো মই আগতেও কৈছো 100 বাৰ কওঁ যে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ দিনত এজন ভিচিডিসি চেয়াৰমেনৰ যিখিনি ক্ষমতা আছিলে বৰ্তমান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ দিনত এজন ইএমৰ সেইখিনি ক্ষমতা নাই স্পষ্ট কথা কৈছো আৰু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াই কেতিয়াও বিটিচিৰ উন্নতি নকৰে তেখেতে ক্ষতিহে সাধন কৰিব আৰু এয়া বিটিচি বাহিৰ ৰাইজে বুজি পাইছে আৰু হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ লগত বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ওলাই আহিছে আমিও নৱপ্ৰজন্ম হিচাপে ওলাই আহিছো যে আমাৰ বিটিচিৰ উন্নতি আৰু শান্তিৰ কাৰণে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াৰ দৰে এজন ব্যক্তি যোগ্য ব্যক্তি আমি সকলোৱে বিচাৰো बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना हमनो हाबाय जे आथिखालाव इउपिपिएल सरकार जिहेतु प्रमद बर' बिथांजों दैदेनजादों बे सरकारनि फारसे गोबां रायजो राजाफ्रानो माने गोसोआ माने आंगायनाय फैबाय गोजोननाय गैलिया बेखौनो आं हमनो हादों दा रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि